दिनै बिटिआर प्राइमारि टेट उथ्रिसारनाय गौथुमा क'क्राझाराव 3 घन्टा धर्नानि हाबाफारि लायो। क'क्राझार सोरखारि हायार सेकेन्डारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जानाय धर्नानि गेजेरजों टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनि थाखाय साख्रियाव थिसननायनि फोसावथाय होनानै थाबैनो फोरोंगिरि थिसननायनि राहाखौ लानांगौ होनना दाबि खालामनायजों लोगोसे बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'निसिम गोसोखांलाय गथायो। गुबुन फारसेथिं दिनैनि बे धर्नानि गेजेरजों बिटिआर प्राइमारि टेट उथ्रिसारनाय गौथुमनि बिबानगिरिफोरा खौरां बिजोङाव ओरैबायदि बुङो। आच्छा, दिनैनि बे क'क्राझारनि हायार सेकेन्डारि फिल्डआवहाय अल बिटिआर प्राइमारि टेट क्वालिफाइड एस'सिएशना दिनै मोनसे 3 आवार्स धर्ना खुंदों। बे धर्ना खुंनायनि गुबै जाहोनानो जाबाय बिथांमोना दिनैसिमबो एपइन्टमेन्टखौ मोनाखै बा रिक्रुटमेन्टखौ मोनाखै बा बिथांमोननि थाखाय जोंनि बिटिआर सरकारा एडभार्टाइजमेन्ट होआखै। बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दिनै जे बिटिआर सरकारा बे रिक्रुटमेन्ट होआखै बा होयिया बे दुखुनांथाव बाथ्रा। जिहेतु इडुकेसन इज ए ट्रान्सफार साबजेक्ट, बाहाय बिटिआर सरकारा फुल पावार दङ। बाहाय रिक्रुटमेन्टखौ बबे समाव होनांगौ होनाङा, बबे समाव एडभार्टाइजमेन्ट होनांगौ, बे बिटिसि सरकारनि आखायावनो। दिनै आसाम सरकारा गावसिनि खामानिखौ बिथांमोना मावबाय। बिथांमोना बे खेबावनो 4 टाइम्स अलरेडि रिक्रुटमेन्ट इज डान। एडभार्टाइजमेन्टबो होबाय, बिथांमोना रिक्रुटमेन्टबो होबाय। नाथाय जोंनि बिटिसि सरकारा जिहेतु अलरेडि ट्रान्सफार साबजेक्टनि सायावबो बिथांमोना हयथ' मोजां बुजिनाय गैया जानो हागौ, बिथांमोना बुजियाखै जानो हागौ जे बिथांमोना जे दिनै बिनि सायाव पावार एन्ड फांसन दङ। बिथांमोना जे मोनसे पावाराव दङ, बिथांमोना जे रिक्रुटमेन्ट होनो हायो, एडभार्टाइजमेन्ट होनो हायो आरो क्वालिफाइड टेट इयुथ्सफोरखौ जे रिक्रुटमेन्ट होनो हायो, बिथांमोना हयथ' बुजियाखै जानो हागौ। बिथांमोना आरोबाव जोंहा मोनसे सन्देह दंबावो जे बिथांमोना क्वालिटि इडुकेसनखौ नांगौना नाङा। बिथांमोना दावराव खालामबाय थायो। दिनै आसाम सरकार दावराव खालामबाय थागासिनो दङ जे जोंनि बिटिआर ओनसोलाव बा बड'लेण्डआव जोंहा मोनसे स्कुलावहाय स्टुडेन्टफ्रानो खम जालांगासिनो दङ। बेनि जाहोना मा? बेयो अलरेडि बेफोर गासिबो सरकारनि दाय। मानो होनना बुङोब्ला बिथांमोना क्वालिफाइड टिचारफोरखौ बिथांमोना रिक्रुटमेन्ट होआ, क्वालिटि गोनां टिचारफोरखौ बिथांमोना रिक्रुटमेन्ट होआ। बेफोरनो बिथांमोननि दाय। दा क्वालिफाइड टिचारा जुदि रिक्रुटमेन्ट मोनाब्ला बा मोनसे स्कुलाव क्वालिफाइड टिचारा जुदि थायाब्ला सोर गथ'खौ फोरोंगोन? निस्सय बा नोङो माबायाव होगोन, प्राइभेट स्कुलाव हरगोन। दा बिथांमोना जोंनि गथ'फोरखौ बा गरिब गथ'फोरखौ बिथांमोना गोरों खालामनो गोसो दंना गैया, जाहा बे बिथांमोननि सायाव सन्देह दङ। जुदि बिथांमोना इडुकेसन सिस्टेमखौ जुदि चेन्ज खालामनो लुबैदोंब्ला, जोंनि ससाइटिखौ जुदि चेन्ज खालामनो लुबैदोंब्ला, जोंनि बे टेट क्वालिफाइड टिचारफोरखौ बा केन्डिडेटफोरखौ बिथांमोना रिक्रुटमेन्ट होनांगौ आरो इमिडियेटलि होनांगौ। बेखौ जों बुनसुनि जानाय बिथांमोनखौ दाबिगोन आरो बिथांमोननि एस'सिएशननि जानानै बिथांमोनखौ जों दाबि खालामगोन जे इमिडियेटलि बिथांमोना एडभार्टाइजमेन्टखौ होनांगौ आरो रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ खालामनांगौ, जाहाथे जोंनि गथ'फ्रा गभर्नमेन्ट स्कुलावनो थानानै, गभर्नमेन्ट स्कुलावनो फरायनानै मोनसे मोजां स्टुडेन्ट जाबोयो, इयुननि थाखाय हाबा मावनो हायो, ससाइटिनि थाखाय हाबा मावनो हायो, स्टेटनि थाखाय हाबा मावनो हायो। बेखौ आं लुबैगोन। आरो जुदि बिथांमोना जुदि खालामाब्ला आं बेखौनो सानगोन, बिथांमोना गोरों गोरा मानसिखौ बिथांमोननो नाङा, क्वालिटि गोनां इयुथ्सफोरखौ बिथांमोननो नाङा, आं बेखौ सानगोन बिथांमोनखौ। थेंक इउ। बावैसो सान सिगां बिजनियाव आसामनि गिबि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जे साननैनि उनावनो बे फोरोंगिरि थिसननायनि एडभार्टाइजमेन्ट होगोन होननानै बुङो, नाथाय जेबो इनिसियेटिभ लानायखौ नुवाखै। मा बुंगोन? बेथ' बिराद दुखुनांथाव बाथ्रा। सासे नोङो आसामनि CM हिमन्त बिश्व शर्मायासो बुंब्लासो जे जा बानायथारनांगौ बेथ' नङाना। जे जोंनि जा अलरेडि सरकार दंखायो, बिटिसि सरकार दंखायो, जोंहा प्रमद बर' बिथाङानो जोंनि बिटिआर सरकारनि चिफ आरो बियो डिपार्टमेन्टआ बिथांनि आखायावनो दङ। आरो जिहेतु बे ट्रेन्सफार साबजेक्ट नालाय बिथाङानो गावनो गोसो बायदि हायो। रिक्रुटमेन्टखौ बिथाङानो एडभार्टाइजमेन्ट होनो हायो, रिक्रुटमेन्टखौ बिथाङानो होनो हायो। सोरबा हिमन्त बिश्व शर्मा बुंबाल' बेखौ बानायनांगौ बेबायदि नङा। आरो बिथांमोना खालामबाबो गावसिनि स्टेटआवसो खालामनायखौ जोंनि जिखुनु अलरेडि भेकेन्ट पस्ट दङ बाव ट्रेन्सफार हरगोन। बे जोंनि थाखाय बिराद खहा जागोन। बेखायनो आं खावलायगोन जाहाथे आसामा आसामै थाथों, नाथाय बिथांमोननि टिचारफ्रा बे आसामावनो थाथों, जेनेबा ट्रेन्सफार हरनाङा। बे ट्रेन्सफार हरैनि सिगां जोंनि बिटिसि सरकारा बेखौ इमिडियेटलि एडभार्टाइजमेन्ट होनांगौ आरो रिक्रुटमेन्टखौ खालामनांगौ। दिनैनि बे बिटिआर प्राइमारि टेट क्वालिफाइ एस'सिएशननिफ्राय क'क्राझार हायार सेकेन्डारि प्लेग्राउन्डआवहाय दिनैहाय 3 घन्टानि मोनसे धर्ना हाबाफारि लानाय जादों। आरो दिनैनि बे धर्नानि हाबाफारियाव जोंनि एस'सिएशननिफ्राय बिटिआरआवहाय जेसेबां स्टुडेन्ट इउनियन बा अर्गानाइजेसन दङ साफ्रोमखौबो जोङो इनभाइट खालामहरनाय जादों। आरो बे लेखायै जोंनि बे धर्नानि हाबाफारियाव बनसु,
एबिएमसु आमसु बिथांमोननिफ्राय बेवहाय बाहागो लाफैदों दा बिथांमोनखौ जोंनि एसोसिएशननि जानानै बिथांमोनखौ जोबोद साबायखर बावहरनाय जाबाय लोगोसे जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोनखौबो जोङो हांख्रायदोंमोन नाथाय बिथांमोननिफ्राय साबेसेबो बे दिनैनि धरना हाबाफारियाव नुजाफैयाखै जों बिनि थाखाय जोबोद दुखु मोनदों मानो होनोब्ला बेवहाय अनलि बे स्टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरनि थाखायल' बियो इसुस नङा बे इसुसआ जोंनि दुलाराय बिटिआर हालामावहाय जेसेबांनाखि इडुकेसन सेक्टर दङ गोग्गो सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइ बियो साफ्रोमबोनि जोंनि फरायसा आफाद आरो जोंनि साफ्रोमबोनि रायजो राजाफोरनिनो बियो मोनसे गेदेर इसुस आरो जोङो बेखौनो सरकारनिसिम दाबि दैखाङो जे प्रमद बर' बिटिआर सरकार आरो आसामनि सिएम डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननिसिम जों दाबि दैखाङो जे बिटिआरावहाय दिनैसिमहालागै 19,000निख्रुइबो बांसिन टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोर दङ नाथाय बिथांमोननि थाखाय दिनैसिमहालागै मोनसेबो एडभार्टाइजमेन्ट होआखै बिटिआर हालामावहाय नाथाय आसामनि सिएम डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिटिआरनि बायजोआवहाय खेनथाम खेमब्रैहालागै बिथाङा रिक्रुइटमेन्ट होलांबाय एलपि आरो एमइ स्कुल हाई स्कुल लेभेलावबो किन्तु बिटिआरावहाय दिनैहाय प्रमद बर' बिथाङा एलपि आरो एमइ स्कुलनि थाखाय दिनैसिमहालागै मोनसेबो रिक्रुइटमेन्ट प्रसेसखौ बा एडभार्टाइजमेन्ट होनानै एपइन्टमेन्ट होआखै जों बेवहाय जोबोद दुखु मोननाय फोरमायदों बिथांनिसिम लोगोसे बिथाङा गावनो बुंनानै लायो मिडियाफोरनि सिगाङावहाय आं इडुकेसनखौ जोबोद मोजां मोनग्रा सासे मानसि व्यक्ति क्वालिटि इडुकेसन होनांगौआ जोबोद गेदेर मोनसे बिबान बेखौ जोङो जोंनि रायजो राजा बिटिआर हालामाव थानाय बयनोबो जोङो क्वालिटि इडुकेसनखौ होनांगौ होननानै बिथांमोना बुंबाय थायो नाथाय जेरावनाखि सिंगल टिचार जिर' टिचारनि प्रब्लेम जानानै स्कुला सोलिगासिनो दङ बैफोर स्कुलखौ बिथाङा माबोरै सामलायदों बिथाङा बे स्कुलखौ नायगार ओरैनो दोनगासिनो दं नामा बे जोंनिफ्राय गेदेर मोनसे सोंलु दा जोङो जोबोद दुखु फोरमायदों जेरैहाय जोंनि बिटिआर हालामावहाय सिंगल टिचार जिर' टिचारनि गोबां प्रब्लेम जानानै दङ आरो लोगोसे जोंनि टेट क्वालिफाइड एसोसिएशननिफ्राय जावले बिथांनाव सोंबाय थायोमोन जोंनो थाबैनो एडभार्टाइजमेन्ट होनानै रिक्रुइटमेन्ट खालामनानै थिसनथाइ होनांगौ नाथाय बिथाङा फंसे खोथाखौ बुंबाय थायोमन एसआइउ एप्रुभालनि जानाखि प्रप'जाल हरनाय दङ बे प्रप'जाला दाबो एप्रुभाल जायाखै एसआइउ एप्रुभाल जायाखै होननानै बिथाङा बुंबाय थायो नाथाय दाख्लै बावैसो 20 डिसेम्बर 2023 जेब्लानाखि क'क्राझारनि बाथौ ट्रेडिसन एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टारखौ जेब्ला आसामनि सिएम डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखौ बेखेवफैदोंमोन अब्ला आसामनि सिएम बिथाङानो मानव गेदेर प्रमद बर'नि सिगाङावनो खाथियावनो बिथाङा ओरैबायदि खोथा बुंदों जे एसआइउ एप्रुभाला साख्रि मावखांनायनि उनावसो जायो साख्रि मावनायनि सिगाङाव जाया बे खोथाखौ बुंदों अब्ला जोंनि बिटिआरनि सिएम मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा अब्ला गाव बे खोथाखौ खोनानानै मा मोनखो बिथाङा जे जोंखौ थगायगासिनो दङ एसआइउ एप्रुभाल जायाखै होननानै अब्ला बिथाङा सिएमआ जे बे खोथाखौ बुंदों अब्ला सिएमनि खोथा बुंनाया रं जाखो ना गावनि खोथा बुंनाया रं जाखो बिनि रिप्लाइखौ जोंनो इमिडियेटलि होनांगौ दा बेखौनो आङो बिटिआर प्राइमारि टेट क्वालिफाइड एसोसिएशननि जानानै आङो बेखौ बिटिआर गभर्नमेन्टनिसिम दाबि दिखांबाय आरो लोगोसे बिथाङा जा 2021आव मोनसे एडभार्टाइजमेन्ट ओंखारदोंमोन 427नि बे एडभार्टाइजमेन्टआवहाय एनसिटि गाइडलाइन्सखौ फल' खालामनानै मेरिट वाइसै बेखौ एपइन्टमेन्ट होनायनि जानाखि एडभार्टाइजमेन्ट बेखौ होनाय जादोंमोन नाथाय बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बेखौ हथादै बे एडभार्टाइजमेन्टखौ केन्सेल खालामनानै होदों आरो बे केन्सेल खालामनाय जानाखि 427 पस्ट बेवहाय जेबो रि एडभार्टाइजमेन्ट खालामाबालानो डाइरेक्टलि सिरियै एपइन्टमेन्ट होखुमादों बेनि गासिबो जोंनि आरटिआइ रिपर्ट आरो गासिबो डकुमेन्ट्स जोंनि आखायाव दङ जों गोनां जायोब्ला हाइकर्टनि आरो सुप्रिम कर्टनि हेफाजाब लानोबो बाध्य जागोन ओंखायनो जानाखि फैगौ 427नि जानाखि पस्ट बे थांखांबाय आरो जानाखि फैगौ 1216 आरो 667 पस्ट बेखौ जयैनो खेबसेयैनो एडभार्टाइजमेन्ट होनानै बिटिआरनि जानाखि सिंगल टिचार जिर' टिचार बे प्रब्लेमखौ समाधान खालामनांगौ आरो टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरखौ थाबैनो एपइन्टमेन्ट होनांगौ लोगोसे 19,000निख्रुइ बांसिन टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोर दङ बिथांमोनखौ गासैबो केन्डिडेटफोरखौ लासैनो पस्टखौ बारायनानै बा जेसेबांनाखि टिचिंनि पस्ट दङ बेखौ बारायनानै लासैनो एपइन्टमेन्ट होनायनि प्रसेसखौ खालामलांबाय थानांगौ सिगांनो जानाखि 1216 आरो 667 पस्ट दङ बेखौ थाबैनो एडभार्टाइजमेन्ट होनानै रिक्रुइटमेन्ट होनांगौ बेखौनो आङो बिटिआर प्राइमारि टेट क्वालिफाइड एसोसिएशननि जानानै बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टनिसिम दाबि दिखांनाय जाबाय गोजोन्थों